बेलाइखेनो वानामा सिनचा किरमा सिनचा कोकटुमा कासाइ फाइका मनु लं ट्राइबेल बे खबजाक कांचन छोरा बिसिनी हाजारा दन कामिवो लाल छोरा बिसिनी हरिमोहन पारानी ताखु कुसुमलाल रियां बोसला सम्बुलाल रियां उमर 6 बोसोर बुफाबाय बोसला बुजु संनि नगो बेरायनानै थांमानि यागनि सनामजाक सिलायबाय ककजागै लांमा आरिखा ककनायनि मुं ओंखा सुवागा दालं यागुलो मनु थानानि नायमुथां बदलकनो ककतुमा रहरै थायो थाङै ककनाय ताइ बुमानो रमै तुबुजाखा बुफा खारजाखनै ककतुमाव खानाखा जयकारै नायनायदि कुबि ककटिबि मांफिलवो आच्छा तखौ थैनायनि ताम खालाय नों थैनायनि बुफा ताम बुमुनिनि कुसुमलाल रियां आच्छा अबखाय साबो आइमब्रै निनि लोकेशन ताम बुमु माने रिया आच्छा निनि बुसला कय बसर ओंखा 5 बोसोर बाहायके थैमानि कलाय सिलायबो खावजा ओइथि आइमो हैराम बरियां आच्छा नों ताम कलाय थैनिनि आनि आंसु आच्छा ताम बुमु सम्बुलाल रियां आच्छा ओ पारानि बुमुं तामो हरिमोहन पारा तामो पीएस नि अंडर सलिंचा थाना आच्छा ब्लॉक ताम अंडर मनु आदिल ब्लक आच्छा अंके पोस्ट ऑफिस सलिंचा आलासरा आच्छा लालसरा अंका आ थैनायनि खाय माने निनि बुसलानि बुसला आइ बोसालानि बोसा आइ आंसु आच्छा बाहायके थैखामो किसा सादि आबो कांचन छोराबो हाजार जन पाराबो बेरायनानै थांलायो आरो आंसुनो आबो आंसुन बुमुखेबो सम्बुलाल रियां आ बुनो कौनायखेबो अब सुवागा दालं बिमु फामुखे रिमाना दालं के कौनायनि बुमानि बुमु सुबिता रियां आच्छा बाहायके कौलायखाक अब चराय बुमता हगानो कौनि कौमुखे ताके खाइथा ओमफाय खाइजाम लायके ओमफाय बुखंगो संगे कौ एस्लायबाय आच्छा सिलायले बाहायजा सिलायाबो बो पांसेन गुदक आच्छा गुदक सिलाय आच्छा अंका आजे कौनाय बो मादा मानजाखा मानजाखा आखाय बिनि बाबुले मानजागिया खात थांखा आच्छा बिनि आमाखे बियामा मानजाखा आच्छा साबो बाय मानजाक माकालाय पुलिस बाय एंकाय बो लग जागाव दा थैका ना बाहायके थैका निनि बुसु ओ मता लागरतला जिबि हासपातालाव थांगे आरो बर्ति अपारेशन खायो थैथा आच्छा बो दिनो ककजों मानि बिसिबार बृहस्पतिबार 4 तारिख लायो 4 तारिख बृहस्पतिबारनि दिनो ककजों मानि बोसो टाइमो 3टा नि समयो आच्छा अंकाय बो थैमानि खाय आबो थैया मिया हरनि 3टाव थैजाव मिया हरनि 3टाव थैयो ना मिया तो 7टा 7 तारिख आच्छा अंकाय तबो नरक ताम नाय जुनो सुस्त बिया खाइतो साबनि थानि सान ना बिदियारिनि बनो जों मासाव